हनै हनै गिदिंफिनबाय दाउआ उल्थानो। हेलौ रायजोफोर, नै जोंहा दैज्लां बोथोरनि दिनैहाय नाव गाखोलायबाय। दा गोबांबार गाखोबाय गाखोनायालाय, ओमफ्राय भिडिअ लानाय जायाखैमोन। दिनै लानानै एसे देखायनोसै नोंथांमोननो। बे जाहैबाय आमथिखा नावघाट। दे दैया ओरैबायदि जाबाय नै, ओरै थांबाय आइलेण्ड फाथाबारि, ओरै थांबाय आमथेखा, ओरै थांबाय आनान्द। नायलांदोलाय, दैज्लां बोथोरनि गिबि खेब नाव गाखोनाय हगारनायसै। आमथिखा नावघाटनि लामाखौ ग्रेबेल गारनानै बरिया खालामना होबाय नै, आरो दासो मोजां जाबाय। दाखालै थाबायजायामोन, ओरैबायदि हाब्रुखामोन। आरो दा आं नोंथांमोननो देखायलाङि, जायफ्रा फैनांगौ फैनो हायो। आरो ओरैबायदि मोजांसै, ग्रेबेल गारनानै होबाय। नायदो रायजोफोर, बयबो फैनो हासै। दाख्लैयो नैबेयावहाय गारि सालायनायाव ओरैबायदि मेंखायोमोनलै, आखाइ गांखं रुइजोबखायोमोन। दा बे लामाखौ मोजां खालामना होबाय, आरो दा गोसो बायदि फैनो हासै लामाया। सिगांथ' आइयै बेफ्राव होस ओरैबायदि गेददा गेददि गेददा गेददि लिमोनलाबायनानै बेलेन्दालाबायखायोमोन। ओमफ्राय दा ग्रेबेल गारना होनायखाय मोजां जाबाय। बेखौ नाव टेन्डार लाग्राफ्रानो मावदों आरो बे ग्रेबेलखौ। मैथो लायो नानि, दैखौ गोजान जायो। ए बोलायबाय नै दैया, मोफौ मोफौसो होनलायलांबाय, मोसौ फाफ्लि जालायथारो नै। जों बारफिनसिगोन जाहैबाय। औ मेंलायखायो थांलाय फैलायनो। ना खान्दानि दै फैबायलै नै। अ सेव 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 होनलायथारदों हनै दैया। लागाव लागाव, हनै हनै गिदिंफिनबाय दाउआ उल्थानो। आयु गोग्लैथारनायसोमोन। होस मोसौ फाफ्लि, आयौ हैया होनलायनायनि जादों नै। आयौ आयौ आयौ, ओस जा गोलाव गोजावहोबाय नोङो। आयौ गोजावबायसोमोन नै। दुर्गाया सुथि नामा? हाबफैबायलै खुनुरुखुम।